खुलुमबाय। जोंनि गामिया बालाथङा गामिनि दा जोङो गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदियै देग्लायबो जोंनि जे रंजालि बैसागु बोराइ फोरबो बे 25 बोसोराव आगान होफैनायलाय जों रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय हिसाबै जोंनि बालाथङा गामिनि रंजालि बैसागु अनसाइ आफादनि जानानै बे मेहेरगोनां हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय लादों। जोंनि जे दिनैनि रंजालि बैसागु बोराइ फोरबो फालिथाय बियो 2001 मायथाइनिफ्राय जागायनानै फैयै फैयै दिनैसिम 25 बोसोराव आगान होबाय। 25 बोसोराव मोनफैबाय। बेनिखायनो 25 बोसोर जानायलाय जोंहाबो जोंनि रायजो राजा बिथांमोननि मददजों जोंनि खुंफुं आफादा 25 बोसोर जानायनि मुङाव सिलभार जुबिली सेलेब्रेसन एबा रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेजों लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारि जे मेहेरगोनां हाबाफारि बेखौ लानानै दिनै फैयै फैयै नैथि सानाव आगान होफैबाय। दिनै जोबथा सान जोंहा दिनै हाबाफारि बायदियै थुनलाइयारि आयदानि बादायलायनाय, हारिमुवारि आयदानि बादायलायनाय आरो मैयासो जोबनानै थांबाय गेलेनाय आयदानि बादायलायनाय। दा दिनै जोंहा गुबुन गुबुन आयदानि बादायलायनायजों लोगोसे गेवलां मेल दङ, बेजों लोगोसे बान्था राननाय हाबाफारि दङ आरो बेजों लोगोसे जोंनिनो गामिनि एबा ओनसोलनिनो माखासे मेथाइ खनगिरि बिथांमोनाबो खननानै रंजानाय लागोन होननानै जोंनिसिम मिथिहोदों आरो गोबांथार रायजो राजा बिथांमोननि मददजों एबा जोंनि गामिनि रायजो राजाफोर सरासनस्रायै आं बिथांमोननोनो गोजोननायखौ हरगोन जे जोंनि खुंफुं आफादनि सोद्रोमाफोरनो जोंबो बुंनानै लाखानाया मोजां, एसेबां मानि जोंनावबो एक्सपिरियेन्स गैया, थेवब्लाबो बिथांमोननि गोबां मददजोंनो बिथांमोननि बोसोनजोंनो बिथांमोननि थिननाय बायदियै जों जेसेखिनि खामानि मावनो हाबाय बेसेखिनि खामानि मावनायनि गेजेरजोंनो जों दिनैनि बायदि आरो थांनाय साननि बायदि जे मेहेरगोनां हाबाफारिफोर बेखौ जों खुंफुंनो हाबाय। दा जोंनि खुंफुंनो हानाय एबा जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जोंनि गासैबो खुंफुं आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आंनिनो मावथि लोगो बिथांमोनजों लोगोसे जोंनि गामिनि गासैबो रायजो राजानिसिम आं गोजोननायजों लोगोसे फिन खेबसेबाव जोंनि दिनैनि जे हाबाफारि, थांनायनि जे हाबाफारि, बोसोरफ्रोमबो खुंबोनाय जे हाबाफारिफोर बेवहाय जोंहा गुबुन गुबुन आयदायाव बादायलायनाय हिसाबै जों खुंबोबाय थादों। बिनि मोनसेल' थांखि मा, जोंहा जोंनि गामियाव गोबांथार मोनसेनि उनाव मोनसे जेनेरेसननि उन जोलै गथ'साफोर फैयो। बिथांमोनहा गुबुन गुबुन फरायसालियाव फरायो, गुबुन गुबुन थाखोआव फरायो। जोंनि गामियाव थानाय जे गथ'फोर बिसोरनि सायावनो बिसोरखौनो नोजोर होनानै बिसोरनि सायाव बिथा खालामनानैनो जोङो मा मा हाबाफारिफोरखौ लानो हायो बै हाबाफारिफोरखौ थियारि खालामनानै एबा नोजोर होनानै हाबाफारिफोरखौ थि खालामबोनाय जादों। बिनिनो फिथाइ एबा रिजाल्ट हिसाबै जोङो गथ'फोरनो गेलेनाय बिथिङाव जौगानांगौनि जे गोनांथि दं होननानै जों मोनदांदों, बेखायनो जों गेलेनाय बिथिंनि बादायलायनायखौ लादों। बेजों लोगोसे थुनलाइयारि, हारिमुवारि गुबुन गुबुन बिथिंफोर जाय बिथिंफोराव जोंहा जौगानांगौनि गोनांथि दं एबा सांग्रांथि मोननांगौनि गोनांथि दं, बैफोर बिथिंफोरखौ नोजोर होनानैनो जोङो हाबाफारिनि फारिलाइयाव सोसनफानानै बे बिथिंनि बादायलायनायखौ जों खुंफुंगासिनो आरो खुंफुंलांबाय थागोन। गोजोन्थों।